गिबियावनो बयनिसिमबो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आंनि मुङा देबसिं बसुमतारी, जाराबारि, बाक्सा। खन्थाइ बिबार हान्जानि सेथि अनलाइन खन्थाइ बादायलायनाय हाबाफारिया जोबनायनि उनाव थांनाय 18 मे सानखालि बेनि फिथाइखौ फोसावनाय जायो। बेयाव आंबो बाहागो लानानै थामथि बान्था मोननो हादोंमोन। जोबोद गोजोननाय मोनदों। सेथि, नैथि आरो थामथि बान्था आवथायनो हानाय बिथांमोननिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। सामलायगिरि सारमोन, लोगोसेयैनो गासै बादायगिरि नोंथांमोननिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आंबो गोबां बादायबोबाय। सुंद' सल', खन्थाइ, लिमारि खन्थाइ, फेस्ला सल', रनसाय लिरनाय, रायथाइ लिरनाय। जिउआव जेननाय थाब्लासो देरहानायनि लामाखौ मोननो हायो। लोरबां दाजा लोगोफोर। आथिखालाव गोबां ग्रुपफोरा गोरलैयैनो न'आव जिरायनानै अनलाइनजों खन्थाइ बादायलायनायनि थाखाय खाबु होदों जोंफोरनो। जोंफोर बेखौ बरायनो नांगोन। आं खावलायो जाहाथे गासै लाइमोन लिरगिरि बिथांमोना उन समफोरावबो खन्थाइ बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार होलांगोन। जोबनायाव आं बयनिसिमबो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिबाय। गोजोन्थों।